हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसाम राइफल जाय नोंथांमोना रानिं खालाम थांगोन मा डकुमेन्ट्स लांफाथारनांगोन आरो बिनिफ्राय लांफायाबा रिजेक्ट जागोन ना जाया दा नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ होगोन बेनिफ्राय रानिंखौथ' मिन्थिखायो 5 किल'मिटार खारनांगोन हौवाफोरा होननानै 24 मिनिट्सआव दा बिदिब्ला जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय जों एडमिट डाउनलड प्रसेसखौ नायफिनसै आरो एडमिटआवनो गासैबो रोखा रोखा लिरनाय दंखायो मा डकुमेन्ट्स लांफानांगोन नाथाय नोंथांमोना लांफायाबा रिजेक्ट जागोन एबा नोंथांमोना रानिं खालामनो मोननाय नङा जायगायावनो केन्सेल जागोन दा बेखायनो नोंथांमोना माखासे डकुमेन्ट्स प्रोवाइड खालामनांगोन दा बिदिब्ला जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव दा अफिसियेल वेबसाइटआव फैनानै एडमिट डाउनलड खालामबा नोंथांमोना नैबे मोनसे अपसन मोनदों रिप्रिन्ट दा रिप्रिन्ट फर्माव नोंथांमोना थुनाय लोगो लोगोनो एडमिट डाउनलड खालामनानै लानो हायो आरो बेखौ नोंथांमोना जेब्लायबो नोंथांमोना लांफाथारनांगोन अरिजिनेल एडमिट कार्ड दा बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना एन्टार युवर आइडि एबा इमेल आइडि अके थ' जाय समाव नोंथांमोना इमेल आइडि होदोंमोन बेजोंबो एडमिट डाउनलड खालामनो हायो नोंनि डेट अफ बार्थ होनानै नाथाय बे गैयाब्ला नोंथांमोना मा खालामनो हायो नोंनि आइडि नाम्बार एप्लिकेसन आइडि नाम्बारजों बेयाव जों एडमिट डाउनलड खालामनानै लानो हायो दा बेखायनो बक्सआव नोंथांमोना होदो इमेल आइडि एबा एप्लिकेसन आइडिखौ बेनिफ्राय डेट अफ बार्थ होनानै थ' मोनसे खेबसा मोनदों 782खौ नोंथांमोना बक्सआव होनानै गेट डिटेल्सआव थुना हो आरो बे खेबसाखौ सिनायाबा नोंथांमोना रिसेट खालाम अब्ला बियो चेन्ज जागोन गोदान फैगोन दा फाइनालि जोङो गेट डिटेल्सआव थुनाय लोगो लोगो एडमिटआ डाउनलड जासिगोन दा बिनिफ्राय पस्ट ओंखारबाय राइफलमेन कुकआव दा नोंथांमोना नुनो मोनदों दा बेयाव मोननैसो अपसन दङ आरो नोंथांमोना प्रिन्ट एप्लिकेसनाव थुयोब्ला नैबे फर्मखौ लांफिननो हागोन जों जेब्ला एप्लाइ खालामदोंमोन बेनिफ्राय प्रिन्ट कल लेटाराव थुना होदो अब्ला बे डाउनलड जासिगोन नैबेबायदि दानिया बेयाव गासैबो डिटेल्स ओंखारबाय केन्डिडेटनि दा बेयाव नोंथांमोना मा लांफानांगौ गासैबो डिटेल्सखौ मोनसिगोन दा जायखिजाया लांफायाबा नोंथांमोना मोनसे लांफायाबानो रिजेक्ट जागोन रानिं खालामनो मोननाय नङा दा नायदो एग्जाम सेन्टारा डिमापुराव ओंखारदों बिनिया दा डिमापुराव 7 डिसेम्बराव थ' नोंथांमोना रिपर्टिं टाइमाव सहैथारनांगोन 8 AM आव दङ दानिया मा लांफानांगौ माखासे डकुमेन्ट्सखौ बुंदों बेनो जाबाय अरिजिनेल आरो लोगोसे सेल्फ एटेस्टेड नोंथांमोना जेरावबो होनांगोन गासैबो डकुमेन्ट्सआवनो होनांगोन बेनिफ्राय नोंथांमोना कल लेटारखौ एडमिटखौ लांफाथारनांगोन अरिजिनेलखौ थ' बेफोरखौ लांफायाबा रिजेक्ट जागोन दा मा लांफानांगौ नायदो ए नाम्बाराव दङ क्वालिफिकेसन सार्टिफिकेट बेनिफ्राय मार्कशिट थ' मार्कशिट नोंथांमोना लांफाथारनांगोन गासैखौबो आरो सार्टिफिकेट लांफानांगोन आरो जेरावबो नोंथांमोना जेरक्स कपि खालामनानै सेल्फ एटेस्टेड होनांगोन ए नाम्बाराव आरो गासैयावबो दानिया बि नाम्बाराव टाइपिं बा सर्ट हेन्ड बा ITI बा डिप्ल'मा बा डिग्री बा एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट दङब्ला नोंथांमोना लांफाथारनांगोन मानोना बेखौ बिनाय जादों थ' नोंथांमोना लांफाबानो जाबाय स' दानिया जों C नाम्बाराव थांसै जायखिजाया नोंथांमोना बेयाव होनायखौ लांफाथारनांगोन बेनो जाबाय C नाम्बारा डमिसाइल सार्टिफिकेट बे गैयाब्ला रिजेक्ट जागोन थ' बेखौ नोंथांमोना इसु खालामना ला आरो जायफ्रा गैया DC कर्टआव खालामो बेखौ सानसेयाव मोननाय जायो नाथाय बेयावबो खायसे कनफिउस जायो पार्मानेन्ट आरो टेम्परारि थ' मोननै थायो अपसना दा नोंथांमोना टेम्परारि खालामनाङा पार्मानेन्ट खालाम टेम्परारि खालामबा माखासे भेलिडिटि डेट थायो आरो हारसिंनो एक्सपायार जायो जेब्लानोखि टाइमा जोबो दा बेखायनो डमिसाइल खालामब्ला नोंथांमोना पार्मानेन्ट खालाम आरो PRC दङब्लाथ' मोजां नाथाय दानिया गोदान PRC इसु जाया जबनि थाखाय जास्ट जायो इडुकेसन PRC जायो आरो बै इडुकेसन PRCया जबाव सोलिया रोखा रोखा लिरनो थाखाय अनलि फर पार्पस अफ इडुकेसन होननानै थ' नोंथांमोना बेखौ खालामनाङा दानिया D नाम्बाराव कास्ट सार्टिफिकेट लांफाथारनांगोन बे गैयाब्ला नोंथांमोना रिजेक्ट जागोन जायफ्रा STयानो जा SCयानो जा बेखौ लांफाथारनांगोन दानिया E नाम्बाराव बे जाबाय मस्ट इम्पर्टेन्ट लेटेस्ट केरेक्टार सार्टिफिकेट इसु बाय पुलिस अथ'रिटि डेट मिन्स लोगोफोर नोंथांमोना पुलिस रिपर्ट लांफानांगोन आरो बे जाबाय 6 मान्थसल' सोलियो दे गासैबो केरेक्टार सार्टिफिकेटआनो 6 मान्थल' सोलियो थ' बेखायनो नोंथांमोना लेटेस्ट खालामना लांबानो जाबाय एप्लिकेसन होनानै थानायनिफ्राय बा नोंथांमोना ASB अफिसनिफ्राय थानानिफ्राय लांफानो हागोन बेखौ नोंथांमोना मोननाय जायो थ' बेखौ हरखायो थ' नोंथांमोना एप्लिकेसनाव मेनसन खालामबानो जाबाय PST दङ एबा रानिं खालामनांगौ दङ आसाम राइफल होननानै अब्लानो बिथांमोना इसु खालामनानै नोंथांमोननो हरनाय जागोन दा बेखायनो लोगोफोर नोंथांमोना बेयाव गासैबो गाइडलाइन्सखौ फल' खालाम जाहाथे नोंथांमोना रिजेक्ट जायै बायदि दा गोबां खस्थ' खालामनानै नोंथांमोना मोनसे डकुमेन्ट्सनि थाखायनो रिजेक्ट जायोब्ला गोबां लस जागोन बेखायनो नोंथांमोना गासैखौबो लांफाबानो जाबाय बेयाव बिनायखौ दानिया जों नायबावनोसै माखासे डिटेल्सखौ नोंथांमोना फट' कपिस लांफानांगोन बेनिफ्राय ID प्रुफ लांफानांगोन दा लोगोफोर नैबे F आरो G खौ नांलाया जायफ्रा मावखानाय एबा एक्स सार्भिसमेन बिथांमोननि थाखायसो जायफ्रा गोदान केन्डिडेट बेखौ नाङा थ' दानिया फट' कपिस जाबाय दा फट' कपिया लांफानांगोन 10 कपिस लांफानांगोन गासै 10टा फट' कपिस लांफानांगोन बेनिफ्राय ID प्रुफआ पेन कार्डआनो जागोन आधार कार्ड जागोन ड्राइभिं लाइसेन्स जागोन आरो भटार कार्ड जागोन दा लोगोफोर बे PST प्रसेसा 20 एबा 30 डेजसिम लागोन होनना बुंदों बे समसिम लानो हागौ होनना बुंदों आरो बेनिफ्राय
बे जोबोब्ला जेरै रिटेन टेस्ट, स्किल टेस्ट आरो मेडिकेल बेबादि लानाय जायो आरो बे समाव नोंथांमोनखौहाय जेबो आसाम राइफलनिफ्राय थानाय जानाय फेसिलिटिस गैया, नोंथांमोना गाव गावनि खरसाजों थानांगोन होननानै बुंदों। दा बिदिब्ला बेसेबां रानिं खालाममारनांगौ नोंथांमोना भिडिअखौ आरो नायबावदो जोबजासिम। जायफ्रा आसाम राइफल रानिं खालामनांगौ नोंथांमोना मिथिखायो, अब्लाबो नोंथांमोना फिन खनसेबाव नायबावदो जाहाथे क्लियार जायो। थ' दानिया जों खारनांगौ लोगोफोर 1.6 किल'मिटार हिन्जावफ्रा 8:30 मिनिट्सआव आरो हौवाफ्रा 5 किल'मिटार्स खारनांगोन 24 मिनिट्सआव। दा बेयाव पास जायोब्ला नोंथांमोनखौहाय रिटेन टेस्ट लानाय जागोन, स्किल टेस्ट लानाय जागोन, बेनिफ्राय मेडिकेल लास्टआव। दा बेनिसिम लोगोफोर आसाम राइफलनि माखासे आपडेट। दानिया नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो गोदानै फैदोंब्ला चेनेलावबो साबस्क्राइब खालामना ला बेबादि जबनि आपडेट मोनबाय थानो।